आङो बड'ल एकाडेमिनिफ्राय नोंथांमोन खौरांगिरि नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जासिग्रोबाय। दा आङो बेखौनो फोरमायनो सानो जे दिनैहाय 16 नभेम्बर बे 16 नभेम्बर दिनखालिनो 2014 मायथाइनि 16 नभेम्बराव जोंनि बड'ल एकाडेमिया गायसनजादों। दा बेजों लोगोसे दिनैहाय जोङो जोंनि 8थि बड'ल एकाडेमिनि जे गायसनथाइ फालिनाय बे फालिनायाव जोङो माखासे हाबाफारिफोर लानाय जादों। फुंबिलिनि समाव जोङो थुनलाइ आफाद आरो बड'ल एकाडेमिनि फिरफिला उरायहोनाय हाबाफारि बे जोबना थांबाय। दा बिनि उनावहाय जोङो फोरोंगिरि, फरायसा आरो जोथोनगिरि बिफाफोरखौ लानानै जोङो दिथागिरि मेल खुंनो थांगासिनो दङ। दा बेवहाय आङो बड'ल एकाडेमिनि गोरायुं हिसाबै आङो बेखौल' बुंनो सानो, दा थांनाय जोंहा 2019 मायथाइनिफ्राय आरो फैगौ 2023 मायथाइसिमाव जोंना HLC एग्जाम होनायनि खोलोबा ब्रैथि खोलोब थांगोन। आरो जेब्ला समनिफ्राय 2019 मायथाइनिफ्राय जोंनि बड'ल एकाडेमिनियाव फरायनानै जायनाखि HLC एग्जाम होनाय बियो दासिमबो सासेबो जिर' जाफेराखै एबा फेल जाफेराखै। होजेननायनिफ्रायनो जोङो फार्स्ट डिभिजन फरायसा मोनबोबाय थादों। आरो फैयै फैयै जोंहा 2020 मायथाइयाव माखासे कभिडनि थाखाय जोंहा जोंनि बड'ल एकाडेमियाव फरायनाय गथ'फोरा जोङो मोजां रोखोमै HLC एग्जाम होनो मोनैयाव मोजां रिजाल्ट दिन्थिनो हायाखै। खार'ना बे समाव एग्जाम होनो मोनोब्ला जोंनि फरायसालिनिफ्राय एबा बड'ल एकाडेमियाव ओरैबायदि फरायसाफोर दङमोन, डिस्टिंसन लानाय, स्टार मोननो हानाय, फार्स्ट डिभिजन जानो हानाय बेफोरबायदि फरायसा दङमोन। थिग बेबायदिनो जोंहा 2022 मायथाइयाव जोंहा 6 फरायसुलिफोरा HLC एग्जाम होदों। बेवहाय 3 फार्स्ट डिभिजन जादों, 1 सेकेन्ड आरो 1 थार्ड। गुबुन बै जायफोर फार्स्ट डिभिजन जादों सोरबाया 2 लेटार लादों, सोरबाया 3 लेटार लादों, बेबायदि उथ्रिसार जानो हादों। नाथाय दुखुथिया जोंहा एग्जाम होबाय थानाय समाव 6 फरायसाया एग्जाम होबाय थानाय समाव खाफाल हावरिया जायनाखि सासे फरायसुलिया हिन्दी एग्जाम दंबावोमोन, नाथाय बेवहाय न'खराव बा मा बेस्टनि थाखाय मा उसुबिदानि थाखाय माखासे सुइसाइडबो जानो गोनां जादों। बेयो जोंनि बड'ल एकाडेमिनि थाखाय सुख'हायै दुखुथिया। आरो बेवहाय बिथाङा जोङो मोनबा साबजेक्टखौ रिजायनानै नायोब्ला नुनो मोन्दों बिथाङाबो फार्स्ट डिभिजन जागौमोन, आङो फोथायनाय दङ। दा बेनो देग्लायहाय जोंहा गासै 10 फरायसाफोरा फैगौ 2023 मायथाइयाव HLC एग्जाम होनो थाखाय नारा नाथा जुजिगासिनो दङ। बिथांमोननि फरायनायनि गेजेरजों नाजानाय आरो जोंनि फोरोंगिरिफोरनि नाजानायनि गेजेरजों जोङो दाख्लै स्क्रिनिं टेस्ट जाना थांबाय। बेवहाय जोङो माखासे मोजां जे आसा खालामनो हायो मोजां पारसेन्ट लानानै उथ्रिसारनो हागोन बड'ल एकाडेमिनिफ्राय, आं बेखौ मिजिंथिनाय दङ आरो फोथायनाय दङ। आरो बेवहाय जे बड'ल एकाडेमि जोंनि खुंग्रियाव गायसननाय जादों, थांखिया जोंनिया लाब आरजिनाय नङा। बेवहाय जोङो एरिया हिसाबै गोग्लैसोनाय एरिया, बे एरियानिफ्राय माब्रैबा जोंनि फरायसुलिफोरा मोजां रोखोमै फरायनानै गोजौ थाखोनि शिक्षा लानानै खुंग्रिं बायदि ओनसोलाव सासे राफोद एबा गुन गोनां सुबुं दोहोन आरजिनो हायो, बे जोंनि थांखि। नाथाय आं बेखौल' बुंगोन, गोरायुं जानानै गंसे प्राइभेट स्कुल खुलिनायाबो गोरलै नङा। गोबां रोखोमनि जेंना जेंसिजों मोगा मोगि जानो गोनां जायो, आरो बेफोरखौ बुंनानै फोजोबनो हानाय नङा। आरो जायफोरनाखि बिथांमोना गुबुन आयदायाव गुबुन जायगाफोराव गुबुन मुं लानानै प्राइभेट स्कुल खुलिदों, बैसोर बिथांमोनाबो आं जेरै दिनै बड'ल एकाडेमिनि गोरायुं जानानै जेनाखि आंनि प्राइभेट स्कुल सालायनायाव माखासे मोनबोनाय जेंसिफोरखौ बिथांमोनाबो मिथिखागौ। दा आङो एसेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय।
दिनैहाय आं खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिबाय आरो खौरां नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आं गोसो गोरबोनि साबायखर आं जासिबाय। दिनैहाय बर' थुनलाइ आफादनि जे जोनोम सान लोगोसेयैनो जोंहा बड'लेण्ड एकाडेमिनि 8थि बड'लेण्ड एकाडेमिनि गायसननाय सान बे सानखौ जोंहा बड'लेण्ड एकाडेमिनि नैबे फरायसालियाव जोङो खुंनो थि खालामदों आरो बे हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ। जों एसे सिगाङावहाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि जे फिरफिला उरायहोनाय आरो बड'लेण्ड एकाडेमिनि जे फिरफिला उरायहोनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय। दा बे बर' थुनलाइ आफादनि लोगोसे बड'लेण्ड एकाडेमिनि साफ्रोमबो मुलुगाव थानाय बर' सुबुंनो आंनि गोसो गोरबोनि जे बर' थुनलाइनि जोनोम सानजों आं लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो आङो साबायखर जासिबाय आरो आङो साबायखर जासिनांगोन जे बर' थुनलाइ आफादनि गायसनगिरि आफादगिरि गाहाय नेहाथारि जयभद्र हागजेर आरो सनाराम थावसेन बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिबाय। आथिखालाव सोलिफुबाय थानाय बर' थुनलाइ आफादनि जे आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि फारियै तरेन बर' आरो प्रसान्त बर' बिथांमोननिसिमबो आङो साबायखर जासिबाय। आं मिजिं खालामगोन बर' थुनलाइ आफादा दिनै गोख्रों हाबा मावनायनि गेजेरजों बे थासारिसिम सफैनो हादों आरो जोङो मिजिं खालामगोन जे फैबाय थानाय समाव बर' थुनलाइ आफादा मुलुग दरबाराव मिथिसार जानाय गोहोगोरा मोनसे आफाद हिसाबै जोङो गायसननो हानांगोन। बर' राव थुनलाइखौ बुहुमाव फोसावनांगौनि थाखाय बर' थुनलाइ आफादा सिगांनिफ्राय दासिमाव आरो इयुनावबो गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ बेखौ जोङो बुंनो हायो। आं आसा खालामो साफ्रोमबो जोंनि बर' हारिया बर'नि साफ्रोमबो मोनफ्रोमबो बिथिङाव थानाय जोंनि रायजो राजाफ्रा बर' थुनलाइ आफादखौ अनसायनाय आरो बर' थुनलाइ आफादनि जे माखासे खामानि मावनानै लानाय बे हाबाफोरखौ निस्सय मदद खालामबोगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जाहाथे जों मदद खालामलांनानै बर' थुनलाइ आफादखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा आफाद महरै जाहाथे दानायाव बयबो जाहाथे मदद खालामो आं बेखिनिखौ खावलायगोन। आङो दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों जे जोंनि नैबे खुंग्रिं हालामाव जोङो मोनसे समाव जोंहा नैबे हालामाव बेबादि जोंहा आलादा बर' बिजोंनि फरायसालि गैयामोन। दा बेखौ जोङो मोनसे समाव जोंनि बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर जोंनि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोन गासै रायजो राजाफोरखौ लानानै जोङो खुंग्रिङाव मोनसे बर' बिजोंनि फरायसालि बे गायसननांगौनि थांखिजों जोङो थांनाय 2014 मायथाइयाव दिनैनि नैबे गोथार सानाव थामहिनबा 16 नभेम्बर खालिनो जोङो बड'लेण्ड एकाडेमिखौ जोङो गायसननाय जादोंमोन। दिनै फैयै फैयै जोङो 8थि जे बोसोरारि जे जोंनि फालिथाय बे फालिथायखौ जोङो नैबे बड'लेण्ड एकाडेमियाव जोङो खुंगासिनो दङ। आङो मिजिं खालामगोन बे बड'लेण्ड एकाडेमिनि गेजेरजोंनो जोंनि बे ओनसोलाव थानाय गोदान जोलैफोर जोंनि फंबाय बिनानावमोनहा बाहाय फरायनानै निस्सय साफा साफा सुबुं दोहोन जानो हागोन आरो जानो हानायनि जे नांथाब बे नाजानाया निस्सय सोलिगासिनो दङ। आं मिजिं खालामगोन जाहाथे जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो दिनै नङा गाबोन साफा साफा डिसि साफा साफा एसपि साफा साफा आइएस आइपिएस बेबादि जोनोम जानो नाजानायखौ जों नुबोगासिनो दङ। आं मिजिं खालामगोन जाहाथे जोंनि साफ्रोमबो रायजो राजाया बे फरायसालिनि फारसे अनसायनाय आरो बे ओनसोलनि साफ्रोमबो जोंनि बिबानगिरिफ्रा अनसायनाय बेखिनिखौ जों मोनगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो बे बड'लेण्ड एकाडेमिनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलाव मोजां मोनसे थासारि आरो सुबुं धोन आरजिनायाव जोङो निस्सय मोननो हागोन बेखिनिखौ आं मिजिं खालामो। खेबसेनो साबायखरखौ बावनानै दिनैनि जेनाखि फिरफिला उरायहोनाय हाबाफारि बेखौ आं फोजोबनो सानबाय। गिबियाव आङो दिनैनि जेनाखि 8थि बड'लेण्ड एकाडेमिनि जोनोम सान फालिनाय बे हाबाफारियाव नुजाफैनानै जोंखौ मदद होफैनाय आलासि बिथांमोनखौ फारि फारि मुंखौल' खारिलांनानै आङो साबायखर जासिनानै फोजोबनो सानबाय।